Oh hello guys, good morning and welcome back. Ani moनसे गोदान भिडिअ गासैखौ बरनाय जाफिनलायबाय। माने मा खालामनो मानो मोननानै माने एसे बेरायनो थांखादा आरोना लामाथिंनो बुरिया आयंलानि न'थिं फैदो आरो जों लामा गेट खुलिनो बानानैनो ओमफ्राय लोगोफोर माने आंना बिराद भिडिअ भिउ थाङा जादों आरोना बेखौ आङो मेन रिजनखौ खोन्थानोसै। आङो दाख्लैसो माने मोनसे स्पन्सरशिप लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय बे स्पन्सरशिपआव माने आंना कमिउनिटि इउटुबनिफ्राय गाइडलाइन फैदो आरोना बेखौनो खननै आपल'ड खालामदों आं खननै आपल'ड खालामनायाव माने खननै स्ट्राइक नांदों आरोना बे स्ट्राइक नांनायनि थाखायनो माने आङो एकदम बेफोरबायदि नङा जे जेनेबा बेफोरबायदि दिननि उनाव भिडिअ आपल'ड खालामनो मोनगोन बेफोरबायदि दिननि उनाव भिडिअ खालामनो मोनगोन बेफोरबायदि वार्निं फैयाखै जास्ट कमिउनिटि गाइडलाइननिफ्राय वार्निं फैदो आरोना एबार जुदि माबायोबाथाय डाइरेक्ट स्ट्राइक हरगोन होनना बुंदों आरोना इउटुबा बिदिनो मोननै गाहाम स्ट्राइक नांनायनि थाखायनो माने एकदमबारे इउटुब चेनेला डाउन जाना दं आरोना आंना भिउ फैया जादों आरोना स्पन्सरशिप एकदमबारे चावमिन मोनजागोन होननायखाय फैलायलायदो आरो मिनि फैदो आरो बेसे जागोन नोंसो दा जागोन आं हानायखिनिखौनो जागोन नों होनायाव प्लेटनि जानांगोन नोङो ओमफ्राय माने भिडिअ होनोनो गिग्रा जाबाय आरोना आङो बेफोरबायदिनो मानो होनोबाथाय स्पन्सरशिप हाबनो गिग्रा जाबाय आरो स्पन्सरशिप नङा आरोना जेनेबा बेफोरबायदिनो थाइसे थाइनै नांगौ जायो नालाय बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो गोनां जायो ओमफ्राय बिथिं बारै स्ट्राइक नांबाथाय एसे गिनो गोनां आरोना ओंखायनो नोंसोरबो सोरबा जुदि इउटुबारफ्रा खालामनो नागिरो एसे साननानै खालामबानो जाबाय आरोना जानला मोनला थार्ड पार्टि एपफोरखौ खालामलाबायनाङा गिथावना बेफोरो ओमफ्राय नै मैथानि मबाइलखौ बेखौ आथा लगायना लाबोदोंमोन आरोना नै बेनो आथा लागायनो टिप काटारसो नुहरदो बेसेरा आंनि फार्स्ट मबाइलमोनलै बेयो फार्स्ट मबाइल नङा आरोना इउटुब स्टार्ट खालामनाया बेनो फार्स्टमोन आरो आंनि बैसागुनि सोर दख'ना बायदों सोर दख'ना बायाखै नोंथा बे मोनबाय इयो दाख्लै बायनो हादों आं बेनो बैसागुनि दख'ना नङा ओरैनो गानग्रा दख'नासो ओरैनो गानग्रा दख'ना सारिस'निल'लै सारिस'निबाबोथ' दख'ना ना ओमफ्राय गस्ला लादों ओमफ्राय थारसो नांना थाबावदों उल्टा ओमफ्य सिस्टारनो होबावनो गोनां दङ मादारनोबो होखाबाय आरोना मादारनोबो होबाय ओमफ्राय एबार मादारनोबो होबाय ओमफ्राय आरो इथिं एबार सिस्टारनो होनांसिगोन आरो बिस्थिबार खालि दिनैथ' मंगलबार नालाय बिस्थिबार खालि होनोसै सिस्टारनोबो नै नोंसोरनि बाजैया चावमिन जागोन होननायखाय माने फैसा दोनब्रबबाय आरोना 200 थाखा जाबाय आरो दायो मैथाया मोनजासिगोन होननानै लामायावबो सब खालि गोजानो ओइ दखाना बेनो आरोना लोगोफोर बेनो थांनांसिगोन दा हटेला बेनो जोंना गामिनि हटेला चावमिना जाथ'वाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै पकरिखौ जानोसै जादो नों पकरि मोनजाया नुवा हटेला बेनो आरोना गामिनि आनैया मा बानायदों मा होनो इयो आलु रुनाय ओमफ्राय पुरि सावगासिनो नै रुटि होनना पुरि होनो थाइखो पुरि ओमफ्राय नै दोङो मालपुवा घुगुनि बेसे खामायनो हायोला नै सानसेयाव बरायोना माजों जासिगोन होनबा ना जासिगोन फैसा गथा मोनखायोनो नों जानां लाब्रा नों मोनजाया नामान चावमिनखौ दसे नेनांसिगोन आरोना दसे नेनानै जानोसै जानोबा माबोरै जानो नागिरो मोनजाफेरबाय जाखादों नैबे खावलायगानोखौ माबानि बिदिखौ गोजौ मोनो खावलायगिरि गोजौखा आइ हाबा जानोसै बेखौ साइज नुदों होनना बुंजानोसै नोंमारगो आरोना हाबा जायो सम माबोरै दाखुरिरि गोसोम बन्दिरि ओमफ्राय आंथ' फैनानैसो एकदमबारे माबा क्रिम स्रिम माबा माबि फोनाय एकदम गुफुर जालांबाय आरोना नङाबा माबोरै गोसोम मोनो मदा रागा जोंलायो आंखौबो एसे साइज नुनायालाय नुयो आरोना बा साइज नंखाया गोदोनिफ्रायनो दारिफोराबो गोलाव जालांजोब्बाय बोरमा दारि इउटुबाव बिराद प्रब्लेम होगासिनो ओमफ्राय नोंथांमोनाबो सोङो दाखालि आं बुंदोंमोन मोनसे भिडिअ बुंदोंमोन आङो Q&A भिडिअ लाबोदोंमोन नोंथांमोना सोंनायनि थाखाय नाथाय नोंथांमोना कुइसनखौ मानि थाखाय खालामदों बेखौ मिथिया ना आं स्पन्सरशिपनि गेजेराव भिडिअखौ सोना होदेरनायनि थाखाय कुइसन खालामदों आं बेखौ हमनानै मोनदिया आरोना जेबो नङा नेक्स्ट टाइमाव लाबोगोन Q&A भिडिअखौ आं बे लाबोनो हानाय नङा मानो होनबाथाय मोननै कुइसनावसो रिप्लाय होनो आरोना बेफोरबायदि जायो इग' होनना सानाङा बेखौ मानो होनबाथाय मोननै मोनथामखौलाय माबोरै होनोना गोबां सोंनो गोनांथ' गोबां थायो नालाय मोननै मोनथामल' माने गासिबो कुइसना माने जाजोबो आरोना बेनि थाखायनो एन्सारखौ माने होनो थाखाय एसे आनकमफर्टेबल फिल खालामो मानोना बेनि थाखायनो एसे बुरजा कुइसनबाथाय हागौमोन आरोना आं होनो बैसागुआव जोंहा माइब्रानि जुमाय संदों ना बिथा लोंबावनोसैयो लोंगोन
मा जेबो नङा कमेन्ट हर नोंसोर मा मेथाइखौ मोजां मोनजायो सोर मा मेथाइखौ मोनजायो खोन्था कार्टनसे बायना होगोन आं नोंसोरनो जाय जानो मोजां मोनो सिख्लाफोर दखानाव दंफैखायो मा मेथाइ जानो गोसो कमेन्ट खालामना हर लांनानै होगोन न' दिनै एकदमबारे मानसिफोरा एकदमबारे खालि जाजोबना दं आरोना सप्तेम्बर खालि जाजोबना दङ नै सासे आरो नेगासिनो नै माला मोनजागोन होननानै लाइफखौनो एकदमबारे बरिं मोनग्रा जाबाय आरोना मा खालामनो मा मानो लाइफआनो बरिं जालांखाबाय माने गाजा इन्जय खालामनाय समाव इन्जय खालामनाय बैसोआव हाबा जाना लाबाय दालाय माथो बुंबावनो आरो इन्जयानो गासैबो गोमालांजोब्बाय जानो लुगैथारबाय नामा दुस मोनजासिगोन र' माने था बिदि लायो देन्जा गुफुर नुदों नोंखो गुफुर दा नुदों आं इखौ दहाय बुंदोंमोन दै माने प्लेट मोननै बानायनो होननानै माने हाफ प्लेटल' होननानै माने प्लेट मोनसेल' लाना फैबाय एबार माबा मोनसेखौ बानायफिनलायनांसिगोन माने जाग्रोबाय गावहानो सिगांनो नै बेखौ जाग्रोलांसै ओमफ्राय नेक्स्टआव आरो मोनसेखौ जाबावनांगोन आरो गाजानिखौथ' सिगां बुंखादोंमोन आङो मोननै बानायनो होननानै मोननै बानायनो होबाव माने गावल' मोजां साननानै Cái văn cái nằm ngáo rồi. Mà đang ngon được. Mà luôn. मानसिफ्रा बुङो माने थोरसि गंसे जाबाथाय अनलायना बांद्राय जायो होननानै जोंना खिन्थु बिराद बुलायलायनांसै बिराद नांलायनांसै आरो जोङो जेरैबायदि अनलायनाय नुयो जों बेफोरबायदि अनलाया माने बिराद बुलायलायो नालाय बे खोथाया सैथोखा आरोना मिसा बाथ्रा बुङा बेबो आं जाया आं बेखौ जाया देन्जार बुयो आं बेयो Em माबा जाखांनानै ओंखारबाय आरो नै दखानाव उनाव थाबोबाय आं फुरा गारि फैयो माने एकदमबारे गामिनि मानसिफोरा माने भिडिअ बानायनाय नुबाथाय एकदम मा बानायदो होननानै एकदम नायबाय थायो आरोना लोगोफोर हिनजाव मानसिफोरखौ माने दखानफोर लांबा फैसाया थोखाया आरोना आं दुसुल दिहुनलांदोंमोन दाहाज खालामफैबाय माने 100 थाखा लाजिबाय बांद्राय जायोना लोगोफोर एकदमबारे अमानि आदार गैया नालाय न'आव दाख्लै माइब्रानि जुमाय संदोंमोन नैखौ दा अफिसावसो माने मोननैखौबो लानानै थांनांगोन नों सेरेब सावदों जानो रोङा खोमा बेखौ दानाबा दोनना लांनांसिगोन आरोना जगारखौ सावगोन टेम दाना लोगोफोर स्टाफ बायदोंमोन 40 थाखा लादो ओमफ्राय मबो मोनबोखादो लोगोसे बरिया जासिगोन दुगैनो मोजां जागोन बा दैफोरबो मोजां जागोन माने माबायदि मोनदों दासो गथ'नि बिफा बायदि नुदों ना इखो आंसो बांसिन लाखायो माथो थगाय बानायनायनि एक्सपिरियेन्स गैयामोन नालाय लोगोफोर दाबा बाय एसे रोंग्रा जाबाय आरोना दा आरो बायाबो उपाय गैयाना सोर लानो लाग्राबो गैया मालिकआबो हाजिरा थाङो सिस्टाराबो कलेज थाङो लाग्रा मानसि गैया आंबो दा आरो सासेया सेरेब लासो लोंगोन दे आं माला लोंफेरनाय दे खोन्थालाय आं सेरेब माला लोङो लोङो थगायदोसो बा नाम बदनाम खालामनो नागिरदों माने आंखौ बदनाम खालामनो नागिरदों नंगौ आंखौ माने बदनाम खालामनायनि मोनसे आइडिया आरोना इनो लोङा होनना बुङाब्रा आं बियर लोंखायो मैयाबो बार्डेआव लोङो ओमफ्राय बार्डेआव लोंना फैनानै एकदम थिगसे बुदों माने आंखौ हराव बुवाखैलै अनदोसो इखौ अनदोसो फुदुंदों होनबा खेबसे नै उन्दैयाव हाथाय बायनानै उन्दैयाव हाथाय बायनानै माथिना इथिं ओंखाम जायो इथिं ओंखाम जायामोन नै नैबे फारथिं जायो ओमफ्राय इथिंल' जायोमोन ओमफ्राय नै ओरै सिदा थालाय नै बिथिं बारायबाय नै बुरबल' ना नैलाय माने ओरै खावसेथिं आगसिथिं माने इथिंजाय नै ओरैखा बेखौनोथ' माने इथिं हाथाय बायबायना आंना उन्दैयाव हाथाय एम्फौ जानाया बायनानै इथिं ओंखाम अरनो हाया जि बुस्थुबा बेदरबाबो जिबाबो इथिं अरनो गोनां जायोना ओंखायनो खावलाया फारसे गोदोर फारसे फिसा जाना थाबाय माने आंना माने लेथ्रा नङाना लोगोफोर माने गोदोरद्राय नङा एकदम साराय खिथु बायदि लुद्रु मोखां साइज गैया नोंलाय आंखौसो बुंबाय थानो आं साइज गैयाबालाय मा जानो होमबाबोथ' आं मानसिना ओमफ्राय आं मानसिना साइज जालायनांगौ नामा मानसिया नै मालाय मैथाया जुमाय बानायबायनो माने मोलोंसिगोन जौ गोरान होनो नोंसोरनि क'क्राझार उदालगुरि इथिं जौ गोरान होनो ओमफ्राय जोंथिं सेरेब होनना बुङो आरोना बेखौ दोननो जानो दुस नोङो
अ माथो रोङि बायदि नुदों जानि न'जों नांजाबलायनाय आरोना वाटार टेंक बानायगासिनो थ' लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव बानायबाय थाला आरोना भिडिअखौ बेसेबां मोजां नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनो हाबानो जाबाय थिनाया जि थिखोदो इखो इमान गोलोरखौनो अखा हाना होननानै बेलेगावसो होनांबाय आरो उन्दुदो आयौ बिराद बोलोदि आसुलायसि नङा खिलायसिनि बोलोदो जेरा उन्दुखादो इयो लानो रोङा दे इयो लानो रोङा गाबजाबाय थायो गथ'आनो मा खेबखुमायसोना मायोसो लानो बानानै मिथिया फिसाजो गावनि खेबखुमायो ओंखायनो सोगाबोबाय थायो लानो रोङा इयो लानो रोंबा मालाय दलद थायो बिजों मानो थायाथाय गाबखायो माने आखायानो गोरा खोमा इनि आखाया दा सोरबा लागासिनो दा उन्दुनायखायसो आं फुथुनानै होनायखायसो इनाव थादों नङाबाथाय नायबाथाय थाखाया माने ए जाखायो थगायदों मामिया थगायाखैनो सना बियो दहाय आंखौ जखंलांदोंमोन दै चावमिन जानो होननानै ओमफ्राय चावमिनखौनो मोनजादियाब्रा थगायबाय बे आंखौ ओरैनो पकरिल' जाना फैबाय ओमफ्राय सैथानथार इयो आंखौ चावमिन जानो लिंलांनायानो जाहोदे ओमफ्राय पकरि 20 थाखानि जाना फैबाय आरो हिनजावफोरनि स्वभावखौ नुबाय मासे थगायसुलि जायो हिनजावफोरा थगायदि दिनैबो बिबार होबावो नोंनो ओमफ्राय स्राब मोनसे लाबोदोंमोन दै 40 थाखानि ओमफ्राय मग मोनसे मोनफादो मग दाउ सुना नांला ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा फोरमायना होनो आरोना नोंसोरनिसिम आं माने आसुरित मोनदों आरोना आंनि पासपर्टखौ माबोरै मिथिनानै आंनि नङा आरोना हिनजावनिखौ पासपर्टखौ माबोरै मिथिखो मैया माने सासे सोरबा मानसि आरोना सिनाया बेखौ लगइन खालामदोंमोन आरोना पासपर्ट जेब्लासिम माने 2 स्टेप भेरिफिकेसन थायोना अब्लासिम सिन्था खालामनो गोनां जेबो खोथा गैया आरोना 2 स्टेप भेरिफिकेसन दं नालाय बेनि थाखाय आं जेबो सिन्था खालामाखै मैया हेक खालामनो नागिरदोंमोन आरोना आंनि चेनेलखौ ओमफ्राय पारमिसन बिदोंमोन पारमिसनफोरखौथ' बाव आं जाम्बा नङाना एलाव खालामनो हानो थाखाय ओमफ्राय पासपर्टखौ अबेनिफ्राय मोननाय माने बेखौसो आसुरित सानदों माने दे आङो नों हेकारखौ बुंगोन आरोना आं मोनसे खोथा आंनिफ्राय नोङो गोजानाव थाखा आंनिफ्राय जानगार जाना थाखा आं जुदि बायसान्स मोननांगौबा सामब्रा गुस्लायजोबगोन आङो नाजा हारसिंनो मालायनि चेनेलखौ हेक खालामनो दा नाजा आंनि खाथियावबो फैनो नाङा नों नङाबा एबारनिफ्राय ट्राय खालामबो नाङा नङाबा नों जेराव दंना नों मा हेकार नोंनि बाबा डेन्जार मानसि आङो एबारनिफ्राय जुदि ट्राय खालामोबा ना बे लास्ट चान्स नोंखौ बुंदां जाय हेक खालामनो नागिरदो भिडिअखौ नायदोंबा खोनासं ट्रायबो खालामनाङा मा नांबो इमान जाम्बा नोङा खोनासंनायलाय लास्ट वार्निं एबार ट्रायबो खालामनाङा बेफोरबायदिनो थायो आरोना लोगोफोर आं मैया बिराद टेनसनबो जादों ओमफ्राय इथिंबो ओरैनो चेनेला प्रब्लेम जागासिनो ओमफ्राय इथिं आरो चेनेलखौ हेक खालामनो नागिरदो इमान आसानिथ' नङा हेक खालामनाया 2 स्टेप भेरिफिकेसन नालाय जेबो सिन्था गैया पारमिसन एलाव खालामो होनना बुंबाय थादोंमोन आरोना आं मा बुस्थु होनना सानदोंमोन फार्स्टआव खाथियाव मोननायबा नोंखौ आं मा खालामगौमोन लास्ट वार्निं बेफोरबायदि दा खालाम नों मा गोरों नोंनि बाबा गोरों आङो स' लोगोफोर आं माने बिराद टेनसन जादोंमोन आरोना मैया बेफोरबायदिखौ नुनानै बेखौ लकेसनखौ ट्रेस खालामनो गोसोबाथाय बेखौ आं आरामसे हायो नाथाय आं बेफोरबायदि खालामनो गोसो गैया आरो नाम सामखौबो आङो मिथिगौ आरोना जाय खालामदो बेखौ नामखौ मिथिगौ आङो नामखौबो दा खोन्थाथ'वा मोजां मिथिना ला आंबो जानला मानला मानसि नङा जाम्बा मानसि होनना सानाङाखो जुदि बायसान्स हमना मोनो नोंखौ गवालै नोङो लोगोफोर सेरेपखौ सावजोब्बाय आरोना गरम गरम धुङा गगासिनो ओमफ्राय इथिं माल बुस्थुफोरखौबो नुजोब्बाय आरोना ओइनो गबाय गंथाम गदो बा इसोरथ' दैस्रांखा जाय लोङो गैखाला आरो सावखांबायबा दुस सावखांबाय सावखांनाया